मा? आंनि मुङा सबिता इस्लारि। गामि? 1 नाम्बार बोरिझार। आच्छा दिनैहाय नोंथाङा मा होखो आरो मानि थाखाय होनो? जोंनि 1 नाम्बार बोरिझार गामिनि सिङाव थानाय गरिब न'खर हाजिरा मावनानै जाग्राफोरनोहाय आंनि दंनायनिफ्राय माइरं सेरबा, थाव आधा लिटार, दालि आधा केजि, संख्रि सेरसे बेखौ होदों। नोंथाङा मोनबेसे न'खरनो होनाय जाबाय? 10था न'खरनो होनाय जाबाय। 10था न'खरनो होनाय औ, जाबाय। बे लकडाउननि थाखाय। आङो गामिनि एक्स गावबुरा हिसाबै दङ। दिनैहाय बाव मा खामानि मावनाय जादों? मा बेयाव मावनाया जादों जाहैबाय दिनै जोंनि गामिनि सासे मान्यगण्य बेनेडिक्ट बसुमतारी बिथांनि परिबारा जि गामियाव थानाय जि गोरिब गुन्द्रा माखासे खामला मावनानै जाग्राफोर बिथांमोननो बिदिनो एसे साननैसो सहाय जायो खोमा होननानै गावसिनि दंनायनिफ्रायनो बिथांमोननोहाय बिथाङा अनुदान होनाय जाबाय। मा मा होदों? माइरं 5 केजि, दालि आधा केजि, थाव आधा केजि, संख्रि सेरसे। न'खरबैसे? 12 घरसो होनाय जाबाय।